बुंनायसो जायो इउपिपिएल आरो एबसुनि सरकाराव रायजो राजाखौनो सोंनाय होननाय जिनिसानो जेबो गैला। बे सिम्बरगाव ओनसोलाव जोंहा माखासे समस्या जादों। समस्या जाहैबाय जोंनि नैबे सिम्बरगाव जों गार्डेन होननानै मिथिगौ। बे गार्डेनाव मिन्थिस्लाबै माखासे बन दुइस'फ्रा माथो 8-9 दालसो बिफां खुनु रावनावबो सोङा हवा बोरै खावखो बोरै हाफायखो जों बेखौ दा फैनानैसो नुफैदों। जे दिनै बिआर फेरेंगाया बुंबाय थायो जे माने बाला अन्थाइ न'नि गंसे गंनै बोनायखौबा हमनो हागौ, नाथाय बे रायजो राजानि मोनसे इसिबां गिदिर सम्पतिखौ दिनै फोजोबस्रांनायाव जाय बिथांमोनहा इनभल्भ दङ, बे इनभल्भ थानाय मानसिफोरखौ दिनै माने गोजा न'नि आलासि खालामनो हायाब्ला बे जोंनि थाखाय खोब लाजिसिंसिंसो जागोन। बे सिम्बरगाव ओनसोलाव जोंहा माखासे समस्या जादों। बे समस्यायाव नुजाफैनो हानाय आङो जोंनि निउस कारेस्पन्डेन्ट बिथांमोनखौ आं गिबियावनो साबायखर बावबाय। समस्या जाहैबाय जोंनि नैबे सिम्बरगाव जों गार्डेन होननानै मिथिगौ। बे गार्डेनाव जोंहा गोदोनिफ्रायनो जों मिथिंगायारि मोजां मोनग्रा सुबुंफ्रा बे बिफां लाइफांफोरखौ खोब जथ्न'यै जों दोनबोबाय थादोंमोन। नाथाय मिन्थिस्लाबै जों बुजिस्लाबनो हायै हमदांस्लाबनो हायै माखासे बन दुइस'खौनो होननांगोन जों। बन दुइस'फ्रा माथो 8-9 दालसो बिफां खुनु रावनावबो सोङा हवा बोरै खावखो बोरै हाफायखो जों बेखौ दा फैनानैसो नुफैदों। दा बेखौ बबेयाव दं जोङो मिन्थिनो मोनबाय। दा बेखौ जोङो डिपार्टमेन्टखौबो बुंबाय जे डिपार्टमेन्टआ जेरैबाबो बेखौ सिज खालामना लांजोबनांगौ। आरो माखासे गोबां जिनिसखौनो हयथ' जों गोमानायखौनो नुनो मोनबाय। दा डिपार्टमेन्टआ जाय सिज खालामदों बियो गारि गंनैल' जागोन। बे 9 फिस बा 8 फिस दंफां हानायाव 9-8 गारिसो जागौमोन। दा बे जिनिसफ्रा बहा थांजोबखो जों बेखौ डिपार्टमेन्टखौ जों खावलायनो लुगैदों। बे जिनिसा जेरैबाबो सिज जाजोबनांगौ, मानो होनबा बे रायजोनि सम्पति। जोङो बेखौ मिथिंगायारि एखेबारे समायनानि थाखाय जों बेखौ दोनबाय थादोंमोन। जों बयबो नोजोर होलायलायो ओनसोल हिसाबै। दा सिदा सिदि बुंनो थांब्ला जाय जिनिसा जेराव दङ जों बेखौसो खालामलायबावगोन। जे दिनै बिआर फेरेंगाया बुंबाय थायो जे माने बाला अन्थाइ न'नि गंसे गंनै बोनायखौबा हमनो हागौ, नाथाय बे रायजो राजानि मोनसे इसिबां गिदिर सम्पतिखौ दिनै फोजोबस्रांनायाव जाय बिथांमोनहा इनभल्भ दङ, बे इनभल्भ थानाय मानसिफोरखौ दिनै माने गोजा न'नि आलासि खालामनो हायाब्ला बे जोंनि थाखाय खोब लाजिसिंसिंसो जागोन आरो बेखौ लाइ होनाय बादिसो जों मोनगोन। दा जाय न'आव जाय जिनिसखौ डिपार्टमेन्टआ सिज खालामहैबाय बे न' बिगोमाखौथ' जेरैबाबो एरेस्ट खालामथारनांगौ। डिपार्टमेन्टआ फरेस्टनि आयेनजों मा साजा होनांगौ दं बेखौ होनो हायो। बेनिखायनो डिपार्टमेन्टेलि बा सोरखारानो बेखौ संदाननानै दा असे दायनिगिरिया सोर बेखौ हमनो हाब्लासो जों गोजोनगोन। आरो इयुनाव जों बेखौनो बुंनो सानदों बे ओनसोलाव जाहाथे बे गार्डेन ओनसोलनिफ्राय आरो खुनु प्रानियानो जेन फांसेबो बिफां दानफायबावा, बेखौ आङो रायजो राजानि जानानै आं खावलायनो लुगैदों। मोनसे जोंनि थाखाय मिथिंगायारि सम्पद साल बिफां होननाय जिनिसखौ जों बुरुन्जियावसो नुहैसिगोन इयुनाव। जोंनि फिसौ फिथाइफ्रा देनां साल बिफाङा मारै मारैमोन आबौ फरायनानै जुदि मोनोब्ला एथ' गिदिर साल बिफांफोरखौ बोरै फोजोबस्रांखो होननानै जोंखौ माने बखिनाय रायनाय जाहैगोन। मानो होनबा बुरुन्जिखौ फरायोबा बेखौ दाननायाव जोङो ओरैनो नायनायाव दा नुदों गिदिर गिदिर साल मथा मथि 8 दालसो, सेगुन बिफां बेखौ दा जों बाजाराव नायोब्ला बियो मथा मथि बुंनो थांबा 5-10 लाखनि खम जानाय नङा। मानो होनबा सालनि बेसेना दा 3,000 रां जुदि सिफटियाव जाबायब्ला आरो सेगुननि दामा जुदि नोङो 4,000सो जाबायबा, दा बे 8 दाल बिफाङाव जों बे रोखोमनो 5-10 लाखसो जाहैगोनखौ जों मैलो आन्दाज मोनो। आरो बे हाग्रा ओनसोलखौ बुंनांगौबा ओरैनो गोदोहाय फरेस्ट हिसाबैनो बे दङमोन। दा बियो फरेस्टब्लाबो मोननै ओनसोलाव बियो रानजानाय जानानै थादोंमोन। मोनसेया जाबाय कालुगाव आरो मोनसेया सिम्बरगाव। दा बेवहाय जोङो गिबियाव जायगाया गुवार नांगौ हिसाबै जों बेखौ कलेज प्लट होननानै जों आवग्रिनानै दोनदोंमोन। कलेज प्लट, ओनसोलनि कलेज प्लट। दा बे कलेज प्लट दोननायाव जोङो कालुगाव होननाय आरो सिम्बरगाव होननाय जों गोबां जुजामाख्रा जादों। बे जुजामाख्रा जानायाव बे कालुगाव ओनसोला केस होनानै आंखौ लानानै 7 जन मानसि जोङो 7 दिन जेल जालायनांदों। दा बेनि गेजेराव जोंहा 2 रुंसारिबो जालायलांबावबायसो। दा बेखायनो जों बेखौ एसे खस्थ'यै मोनदोंब्ला बे हाखौ केस होजालायनानैबाबो जों देरहानानैसो जों मोनदों। कलेज प्लट हिसाबै जों दोनदों। दा बेखायनो जों बेखौ कलेज प्लट होननानै मिथिगौ आरो बे कलेज प्लटैनो थाथों, बेवहाय जा सम्पति दं रायजोनि जानानै थाथों, जों बेखौ आसा खालामो। कलेज प्लटआवनो जोंहा ओरै सिगाङाव जों मोनसे डायरि फार्मबो खुलिदोंमोन।
बे डायरि फार्मनि न' बांखौबो बुंनो थाङोब्ला दा आं जायखौ मख'बोदों बिथांमोनानो फाननानै जाजोब्बाय। बेनिबो जों जेबो हिसाब निकासखौ मोनाखिसै आरो बाहाय बेसेबांबा गुवार ओरैनो फुख्रि साइज दंखायोमोन आरो हा मोजांखौनो जावबावनानै फानहरनानै हा मोजांखौनो जावनानै फानहरनानै दा मथा मथि जोंनि बे मोजां हाखौनो नस्थ' खालामदों बादिसो जों मोनदों। फुख्रिया थायो मालाय मा जानो, जोंहा जुदि बाव कलेज गायसननाय जायोब्ला भबिष्यतआव बे हाफ्रा मोजाङै थायोबा हामगौमोन होननानै जों सानदों। इनफरमेसन गैया आरो दा जों नायदों बुंनायसो जायो UPPL आरो एबसुनि सरखाराव रायजो राजाखौनो सोंनाय होननाय जिनिसानो जेबो गैला। गोसो जाबानो जायखौ मोनो बेखौनो मावलाबायनायखौसो जों नुबाय थादों। आरो बेल' नङा, नैबाव दाननायनि सिगांनो मास मोननैसो सिगां जोंहा बेयाव मोनसे जायगा दंबावोमोन मथा मथि बे हाथाइसालि खाथियावनो, बेखौबो दाखालिहायसो थांनाय मास मोनसेसो सिगां फांनै बिफां सालखौनो सोङा हौवा दानना लांबावनायखौबो जों मिथिगौ। फानदों ना मा खालामदों? दा जों मिथिनायाव खुब सम्भब फाननायखौनो जों बुंनांगोन। माखासे दा दंफांथ' गैखाया जाहैबाय। दंफांखौथ' जों नुवाखिसै, माने बे फानहरनायानो जाहैबाय। आरो जेराव दा सिज खालामदों बेबोथ' फानहरनाय नङाब्ला जाय हादों बेहायनो थाहैनांगौमोन। बेखौबो जों डाइरेक्टलि फानदोंखौनो होननानै जों मिथिनो हायो आरो। माब्ला बाखसै आजिखालि मेसिन जुगाव माला माला हाखो, माला माला साइथिं खालामखो, मथा मथि जों दिनैसो मिथिनायखाय जों दिनैहाय बेखिनि हाबाफारिखौ लानांनाय जाबाय। नङाबा सिगांफ्रावनो जों मिथिनायब्ला हयथ' एसे एनै थरखा थरखि जों बादा होनोबो दोननो हागौमोन। मोनथिनायाव मैयाहाय हादों जाहैबाय हन्डा मेसिनजों। दा नुनो मोनबाय, नयदा फैनायावबो फांसेबो दालाइ बिलाइखौ जों नुनो मोनाखै जायगायाव। बेखौ हरजों हर बोथ्रोदजोबनाय जों बे जिनिसखौ नुनो मोन्दों आरो। बिफाङा गोथांजोब, गोरान गैया, गोथांजोब। हरनि समाव दानदों। सानावनो बिसोर हादों, ओमफ्राय बेलासि बेलासि रोगानायखौ जों खोनादों आरो। एकदम मैयानो हाथारदों आरो बिफांखौ। ओमफ्राय दालाइ बिलाइखौ जों दा मोनसेबो जिनिसाव जोङो जायगायाव जों स्पटआव नुनो मोनाखै आरो।